हेल' लोगोफोर फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायफिनबाय आरोना दायो माने मोनसे भिडिअ लाना फैदों आङो नायलांबाय था लोगोफोर जोबोर इन्टारेस्ट जागोन आरोना बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ होयैया माने दिनै होनो सानदों आरोना एसे टाइम मोननायावनो स' लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ बिदि सारनानै जमा दोनदों आरोना ओमफ्राय गारियाव दा लडिं होगोन ट्रेक्टरा फैगासिनो नै माने बेयाव फैगोन आरोना ट्रेक्टरा लडिं होनानै हरसिगोन जों बे नाथुरखौ बै नेट गल सोंनायाव बेयाव माने नाथुरखौ सारनानै जमा दोनदों आरो ओमफ्राय बेनिफ्रायनो बोखांबाय थादों दा स' लोगोफोर आन्द्रायाव बेबायदि ना बोखाङो आरोना जोबोर इन्टारेस्टखा आरोना नाय लोगोफोर दा जोङो नास्ता खालामसै आरोना नास्ता जानि नै लोगोफ्राबो नास्ता खालामदो नै नास्ताया जानि नांथालायदोंनो दैबो गैया दा गोथावानो गोथावालाय गारियाव थिखोजोब्बाय आरोना दा बेखौ माने बेलेग गारि गिदिराव माने लडिं हैसिगोन आरोना गारि ट्रेक्टर गंसे माने थिखोबाय आरोना ओमफ्राय दा लांसिगोनलाय बेखौ दोनना फैसिगोनलाय आरो थिखोफैसिगोनलाय आरोना स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो कमेन्टफ्राव हरदो माबायदि मोनदों भिडिअखौ